खुलुमबाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ आं पर्बतजरानि जोंनि बर' हारिनि मानसिफोरनि कारणे बनायदों आरो खालि बेसोरनि कारनेल' नङा जोंनि बर' हारिनि सब मानसियानो बे भिडिअखौ नायनांगौ नायनानै शेयार खालाम जेसां हायो आरो लोगोसे बे गाज्रि टाइमाव पर्बतजरानि मानसिफोरखौ जों जुदि एसे सापर्ट खालामनो हायोबा मेन्टेलि फिजिकेलि जोंनि कारणे बहुत गिदिर बाथ्रा फार्स्टआवनो आं बुंनो थाङो जे जेब्ला आं इन्जिनियारिं कमप्लिट खालामनानै एमटेक खालामदोंमोन आरो एमटेक खालामनायनि उनाव आं जेब्ला एसिस्टेन्ट प्रफेसरमोन मेकानिकेल इन्जिनियारिं डिपार्टमेन्टआव बे टाइमाव आं बहुतखिनि पावार प्लेन्ट आं भिजिट खालामदों थार्मेल पावार प्लेन्ट हाइड्र पावार प्लेन्ट्स आं भिजिट खालामदों आरो थांनानै प्लेन्ट्सआव थांनानै नायनानै स्टुडेन्ट्सफोरखौ लांनानै आं जि बुजि मोन्दों बेनि मेरिट्स डिमेरिट्स एडभान्टेज डिसएडभान्टेज जि बुजि मोन्दों आं बेखौनो आंनि नलेजनि थ्रुयै आं नोंसोरनो दिनै खोन्थानो सानदों So आं दिनैनि बे भिडिअआव जेसां सिम्पल हाय आं टेक्निकेल टार्म्स जेबो यूज खालामा माने आं जुदि टेक्निकेल टार्म्स यूज खालामोबा बहुत मानसियानो बुजि मोननाय नङा बे भिडिअ सबनि कारणे सासे आनएजुकेटेड मानसियाबो जे पावार प्लेन्टनि बिखय थार्मेल पावार प्लेन्टनि बिखय बुजिमोन बेखौनो आं सानो आं बिराद सिम्पलि आं नोंसोरनो बुजानो ट्राइ खालामगोन जे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ जुदि पर्बतजरायाव फायोबा जुदि इनस्टल खालामनाय जायोबा मा प्रब्लेम जानो हानाय बिकज आं मिथिगौ थार्मेल पावार प्लेन्ट्सनि डिसएडभान्टेजआ बारा सबनिफ्राय प्रथम नोंसोर बुजि मोननांगोन जे बे थार्मेल पावार प्लेन्ट्सआ मा एक्चुअली थार्मेल पावार प्लेन्ट्सआ बिराद मोनसे गिदिर साइट मोनसे बिराद गिदिर एरिया कभार खालामो थार्मेल पावार प्लेन्ट्सआ आरो थार्मेल पावार प्लेन्ट्सआव बहुत गिदिर मेसिन्स थायो आरो मेन खामानियानो जाबाय थार्मेल पावार प्लेन्ट्सनि या जिकुनु पावार प्लेन्ट्सनि इलेक्ट्रिसिटी नङाबा कारेन्ट प्रडिउस खालामनाय कारेन्ट जेनेरेट खालामनाय सो जेब्ला बे थार्मेल पावार प्लेन्ट्सखौ पर्बतजरायाव इनस्टल खालामनाय जागोन बानायनाय जागोन एरिया बहुत गिदिर बेनिखायनो इसोरो मा खालामगोन बहुत मोनसे गिदिर एरिया लागोन मानसिफोरनि जेरै लिरनाय दङ 3400 माने बिघास अफ लेन्ड जोंनि पर्बतजरानि मानसिनिफ्राय लानाय दं सो बे जायगायाव जेसांबो बिफां दङ सब बिसोर दानजोबगोन फार्स्ट बाथ्रा बेनो आरो बेनि कारणे जों मिथिगौ बिफां दाननाय लोगो लोगोनो बेनि एनभाइरनमेन्टआ बेसां एनभाइरनमेन्टेल एफेक्टआ बेसां जानो हानाय जों सबबो मिथिगौ गरमा मारै बारायलांबाय थादों जों बेखौबो मिथिगौ आं लासै लासैनो फैगोन आरो मा डिसएडभान्टेजेस बाट आं सिम्पलि मोनसे बाथ्रा बुंनो सानो जे बहुतखिनि एरियाखौ इसोर कभार खालामगोन आरो बहुत बिफां लाइफां दाननाय जागोन आरो नेक्स्टआनो जाबाय जेब्ला बे पावार प्लेन्टआ इनस्टल खालामनाया कमप्लिट जागोन इसोर केटामान इन्जिनियार सुपारभाइजार्स टेक्निशियान्स केटामान क्लिनार साफाइवाला केटामान ट्राक ड्राइभार केटामान इसोर 100टा 200टा इसोर मा खालामगोन ग्रेड 4 साफाइवाला बिसोरखौ रिक्रुट खालामगोन आरो बेनि गेजेराव आं सानो हार्डलि इसोर 100टा 200टा लकेल मानसि लानो हानाय एज एन हेल्पार आरो सोरबा एजुकेटेड युथ दङबा बे एरियायाव इसोर एज एन इन्जिनियार नङाबा एज एन सुपारभाइजार इसोर लानो हानाय बे आलदा बाथ्रा बाट बेसोरदि बुंबाय थादों जे 8000 to 10,000 इसोर रिक्रुट खालामगोन नाय आं बहुतखिनि पावार प्लेन्ट्स थांदों बहुतखिनि इन्जिनियार्स दं रायलायदों जिरायनानै रायलायदों इसोर आं सा लोंदों बाट आं हार्डलि 200 to 300 मेन पावारल' नुदों आं हार्डलि 300 400 या मेक्सिमाम 500 केटामान पावार प्लेन्ट्सआव थानो हानाय गिदिर पावार प्लेन्ट्सआव जेराव गिदिर सेटआप दङ बेफोराव थानो हानाय बाट 500 नि आं बारा किन्तु मेन पावार बारा किन्तु आं मानसि नुवाखै मोनसे पावार प्लेन्ट्सआव सो आं सबनिफ्राय प्रथम बुंनो थाङो जे 8000 निफ्राय 10,000 इसोर साख्रि होगोन होनदों सबनिफ्राय मिसा बाथ्रा इसोर जेब्लाबो होनो हाया आरो आं इसोरखौ चेलेन्ज खालामनो नागिरो इसोर जुदि 8,000 to 10,000 जुदि इसोर साख्रि होनो हायोबा आं इसोरखौ ओपन चेलेन्ज खालामनो नागिरो इम्पसिबल बे इम्पसिबल दा जों सेकेन्ड प्रब्लेमखौ रायलायनि नाय जेरै मोनसे गारिया खारनो कारणे पेट्रल आरो डिजेल नांगौ जायो पेट्रल डिजेल नङाबा गारि मोनसे खारा अपारेट जाया बेफोरबायदिनो मोनसे पावार प्लेन्ट थार्मेल पावार प्लेन्ट स्पेशली थार्मेल पावार प्लेन्टखौ रान खालामनो कारणे अपारेट खालामनो कारणे बेखौ सलायनो कारणे एक्चुअली कल नांगौ जायो कोयला नांगौ जायो हा आरो दा कोयलाया बेफोरबायदि नङा जे 1 किलो 2 किलो कोयला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कोयला नांगौ जायो मोनसे पावार प्लेन्टखौ अपारेट खालामनो कारणे बे कोयलाखौ लाबगोन इसोर लाबनानै इसोरो मोनसे आं पार टेक्निकेलाव थाङा आं सिम्पलि नोंसोरखौ मोननै टार्म्स बुंनि नोंसोर बेखौ मनाव लाखि मोनसे थाखो ब्रयलार मोनसे बयलार थायो आरो बयलारजों मोनसे चिमनि नाना थायो जेरै इटा भातायाव मोनसे चिमनि थायोना सानिफ्राय धुवा ओंखारलांनो कारणे बेफोरबायदिनो सेम
मोनसे बयलार थायो बयलार मोनसे चिमनी नांना थायो सो दैट चिमनीनिफ्राय धुवाया ओंखारलांनो हायो नाउ इसोर मा खालामगोन पावर प्लान्टआव थार्मेल पावर प्लान्टआव मा खालामो कयला लाबो बिराद बुजा इसोर कयला लाबो मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयलाफोरा इउज जायो बेफोरखौ लाबनानै इसोर मा खालामो बयलाराव लाबनानै इसोर अर जलायना होयो तारमाने कयलाखौ बार्न खालामहोयो इसोर आरो जेब्ला कयलाया बार्न जागोन आरो कयलानि धुवाया बे चिमनी जि चिमनीया बयलारजों नांना थायो बे चिमनीनिफ्राय सायाव एटमस्फेयाराव ओंखारलांगोन दा बाथ्राया बे जाहैबाय जेब्ला बे कयलाखौ 24/7 मीन्स every month means 365 days जेब्ला इसोरो मोनसे साइटआव मोनसे जायगायाव जलायबाय थागोन मा जागोन बे एनभायरनमेन्टनि टेम्पारेचारा बारिलांगोन obviously बारिलांखागोन नाय दा बिफां दाननायनि कारणे टेम्पारेचार बारिखाबाय बे जायगानि पर्बतझरानि टेम्पारेचारा दा सेकेन्ड प्रब्लेमा मा जाबाय बे कयलाखौ जेब्ला 365 डेज मोनसे पावर प्लान्टआव जलायबाय थागोन मा जागोन बेनि साराउन्डिंस एरियानि टेम्पारेचारा आरो बारिलांगोन मीन्स ग्लोबल वार्मिंआ बेयाव नेचारेलि जाहैगोन आरो मानसिफोरा थानो हाया जागोन obviously टेम्पारेचार ओरैनो बारिलांबाय थादों आरो दा पर्बतझरानि मानसिफोरा बे प्रब्लेमनि कारणे आरो थानो हाया जालांगोन दा जेब्ला मिलियन्स एन्ड मिलियन टन्स अफ कयलाखौ जेब्ला जलायनाय जागोन बे कयलानिफ्राय बहुत खिनि धुवा ओंखारगोन बे धुवाखौनो बुङो हट फ्लु गेसेस आरो बेखौ बुंनो हायो जों ड्राई एस होननानै बुंनो हायो नाउ बे ड्राई एसआ बे हट फ्लु गेसेसआ मा जागोन सायाव थांनानै एटमस्फेयाराव ओंखारलांगोन तारमाने सायाव ओंखारलांगोन आरो बे हट फ्लु गेसेसआव नोंसोरा मिक्स थायो कार्बन डाइ अक्साइड कार्बन मन'अक्साइड साल्फार डाइ अक्साइड आरो केटामान हार्मफुल गेसेस आरो बेफोर गेसेसआ एनभायरनमेन्टनि कारणे बहुत बारा गाज्रि बेफोर गेसेसनि कारणेनो जोंनि टेम्पारेचारा जोंनि एटमस्फेयारनि टेम्पारेचारा बारिलांबाय थादों आच्छा बे थांनानै दा मा जागोन सानि एयार मोजां एयारजों मिक्स जाहैगोन आरो बे सानि एयार जेब्ला मिक्स जागोन बे सानि एयाराबो पल्युट जाहैगोन मीन्स एनभायरनमेन्टेल पल्युसन मोनसे जाहैगोन आच्छा दा मा जागोन बे पल्युटेड गेसआ एनभायरनमेन्टआव बे थांनानै जेब्ला मोजां गेसजों मिक्स जानानै बे मोजां गेसखौबो गाज्रि खालामगोन एटमस्फेरिक गेसेसफोरखौ मीन्स बे गेसेसआ दा लासैनो बे एरियायाव स्प्रेड जागोन आरो लास्टआव थांनानै बे हट फ्लु गेसेसआ बे कयलानिफ्राय ओंखारनाय गेसेसफोरा मा जागोन खाथि खालानि फुख्रिफोराव टिउबवेलाव जानाय लोंनाय दैफोराव नङाबा बिराद गिदिर जुदि रिभार दङ बे रिभाराव थांनानै मा जाहैगोन पल्युट खालामहैगोन तारमाने आरो बे दैफोरा मा जागोन हार्ड वाटाराव कन्भार्ट जागोन आरो जेब्ला जों बे दैखौ लोंगोन जेब्ला जोंनि गथ' गथाया बे दैखौ लोंगोन केन्सार जानो हानाय स्किन इरिटेसन जानो हानाय मेगनाव प्रब्लेम जानो हानाय हार्टनि प्रब्लेम जानो हानाय लिभारनि प्रब्लेम जानो हानाय सो भेरियास डिजिज जाहैनो हानाय बे दैखौ लोंनायनि कारणे बेथ' जाहैबाय दैयाव मिक्स जानानै